जिनैथि दुलाराय बाथौ गौथुमनि जि बोसोरारि जुथुमा बे जुथुमाया तामुलपुर जिल्लानि सिङाव जानो थांगासिनो दङ। तामुलपुर जिल्लानि पथालिकुसि बियाबनि सिङाव। गतिके बेवहाय जों दिनैहाय बानजाय आफादनि जि मावखुलि बे मावखुलिखौ बेखेवबाय आरो बे मावखुलि बेखेवनायनिफ्राय जोंनि खामानिया दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन। दा बेखायनो जोङो दुलाराय आसामनि बा जायखिजाया जायगायाव थानाय बाथौ सिबियारिफोरखौ फैगौ जानो गोनां 32थि बोसोरारि जि जुथुमा दुलाराय बाथौ गौथुमनि बेवहाय लैहोर लैहोर फैनानै जों बाहागो लाफैनो थाखाय बयखौबो खावलायहरबाय। जे जोंहा जिहेथु धोरोमारि नियम खान्थि थाबाय, धोरोमारि नियम खान्थिजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि माखासे जोंनि जिखिनि हारिमुफोर दङ बै हारिमुफोरखौबो दिन्थिफुंनायनि माखासे हाबाफारि थागोन। धोरोमनि माखासे बेवहाय सावराय मेल जागोन। जोंहा लाइमोन आफाद थाहैबाय, जोंहा माइनाव आफाद थाहैबाय, जोंहा दौरि थाहैबाय। दा बैफोरखौ जोङो बेवहाय माखासे सेमिनारबो बेवहाय लानाय जागोन। दा जायखिजाया जोङो बाथौ धोरोमखौ जोङो आवगायलांनायनि आरो बयबो जे बाथौ सिबियारिफोरा जाहाथे बेवहाय जोङो बाहागो लानानै गावनि धोरोमनि फारसे जि अनसायनाय बे अनसायनायखौ जोङो दिन्थिफुंनो हायो। बेखौनो जोङो दिनै तामुलपुर जिल्ला बानजाय आफादनि जानानै गासैबो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ जोङो खावलायहरदों। दासिम कनफार्म जाथ'वाखै, थेवब्लाबो जोंनि बुजिनायाव दुलाराय बाथौ गौथुमा आसामनि मुंदांखा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ मेलाव हांख्रायनाय जादों। हयथ' साननैसोनि उनाव रिजाल्टआ ओंखारगोन। बिथाङा कनसेन्ट होनायनि 100% बाथ्रा होदों जे नैबे 32थि दुलाराय बाथौ गौथुमनि हाबाफारियाव बिथाङा बाहागो लानो थाखाय खोथा होदों। गतिके साननैसोनि उनाव जोङो बिथांखौ आलासि हिसाबै मोननो हागोन होननानै जों मिजिंथिदों। खुलुमबाय जय बोराइ बाथौनि गासैबो निउस पर्टेल नायगिरि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो गासैबो लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो गासैबो जोंनि आसामाव थानाय बे भारत हादराव थानाय गासैबो आगोमा बर' फिसाफोरनिसिम आरो गासै बाथौ सिबियारिफोरनिसिम अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय पथालिकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि नैबे गोथार थानसालियाव दिनै 32थि बोसोरारि जुथुमा दुलाराय बाथौ गौथुमनि जि मेहेरगोनां जुथुमा बेखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बे हिसाबैनो दिनै नैबे बानजाय आफादनि गाहाय मावखुलिखौ लानाय जाबाय आरो दिनैनिफ्रायनो जोंनि जि बानजाय आफादनि खामानि बे थाद'नाय गैयै जालांसिगोन। आरो जोङो दिनै जोंनि गेजेराव जोंनि गेदेमा MLA बिथां जलेन दैमारि बिथांनि दारा जोङो जोंनि जि मावखुलिनि बेखेवनाय हाबाफारि बेखौ मावफुंबाय आरो लोगोसे जोंनि नैबे जिथुनिखि 32थि बोसोरारि जुथुमा लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिबो 7थि बोसोरारि जुथुमाखौ जोङो खुंफुंनायनि थाखाय जोबोद माने गोसो गोरबोजों माने जोङो मावनायनि थाखाय थांखि लादों। कालारा दा थिग जाथ'वाखै। दा जोङो आसामनि मुंदांखा गेदेमा गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय जोङो कालारखौ माने मोननायनि उनावसो जोङो जि थि कालार बे कालारखौ फोसावनाय जागोन। दा बिथांनिफ्राय जोङो जि कालार बेखौ मोननो थाखाय जोंनि मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि गेदेमा बिबानगिरिफोरा नाजागासिनो दङ आरो बे हिसाबैनो बिथांजों रायज्लायनानै कालारखौ थिग खालामनाय जागोन। सोर बाहागो लागोन? बेयावथ' माने गासै दुलाराय बाथौ गौथुमनि गेदेमा सुबुंफ्रा बाहागो लागोन। लोगोसे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय 28 जिल्ला आफादफोरा बाहागो लाफैजोबगोन आरो गासैबो जि धोरोमनि जि हाबाफारि गोथार हाबाफारि बेफोरखौ बे जोंनि बोसोरारि जुथुमायाव मावफुंनाय जागोन।